Hello friends, this is Vipul Ram Singh. Welcome to BR Classes. आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि बे भिडिअ आं इलेक्शन कमिशन अफ इन्डिया थामहिनबा भारतनि बिसायख'थि आय'गनि सायाव सावरायनो लानाय जादों। बियो आसाम टेटनि आपार प्राइमारि ससियेल स्टाडिसनि मोनसे इम्पर्टेन्ट टपिक, जाय टपिकनिफ्राय बोसोरफ्रोमबो टेट आनजादाव मोनफा नङा मोनफा कुइसन जायो। स' बेबायदि मोनसे इम्पर्टेन्ट टपिक। स' फैदो बिदिब्ला जोङो नायलांदोनि। दिनैनि सावरायनो लानाय टपिकआ जाबाय इलेक्शन कमिशन अफ इन्डिया थामहिनबा भारतनि बिसायख'थि आय'ग। जोबोद इम्पर्टेन्ट टपिक। ससियेल स्टाडिस आपार प्राइमारिनि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट बियो। टेट आनजादाव बे टपिकनिफ्राय मोनसे नङा मोनसे सोंलु फैबाय थायो। स' बे इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि थामहिनबा भारतनि बिसायख'थि आय'गनि इम्पर्टेन्ट सोमोन्दो गोनां इम्पर्टेन्ट पइन्ट्सफोरखौ आं दिनै बे भिडिअ सावरायनो लानाय जादों। नायलांनि जोङो। The Election Commission is a permanent and an independent body established by the Constitution of India directly to ensure free and fair election in the country. So मा होनना बुंनायदो जोंनि बे भारतनि बिसायख'थि आय'गा इलेक्शन कमिशना मोनसे पारमानेन्ट बडि होनना बुंदो। बे टार्मखौ गोसोआव लादे। पारमानेन्ट माने अरायथा मोनसे बडि जायखौ गोसो जाब्लानो रावबो सेफायनो होनबा सेफायनो हाया, बेबायदि मोनसे पारमानेन्ट बडि। आरो बे मोनसे इन्डिपेन्डेन्ट बडि, रावनिबो सिङाव थानाय मोनसे बेयो आफाद नङा, बेयो मोनसे इन्डिपेन्डेन्ट बडि, गावनि गोसो बायदि मावनो हानाय। भारतनि संबिजिदा बेनो मा होनाय जादों, इलेक्शन कमिशना मोनथाय होनाय जादों। बेनिखायनो बेखौ पारमानेन्ट एन्ड इन्डिपेन्डेन्ट बडि होनना बुंनाय जादों। इस्टाब्लिश बाय द कन्स्टिटिउसन, बेखौ भारतनि संबिजिरनि जोहैनो बेखौ गायसननाय जादोंमोन। मानि थाखाय गायसननाय जादों? इन्डिया डाइरेक्टलि टु एनश्योर, थोंजोङैनो बेखौ दानाय जादोंमोन। मानि थाखाय? एनश्योर, थिग खालामनो थाखाय फ्रि एन्ड फेयार इलेक्शन। जोंनि बे भारत हादोराव, जोंनि हादोराव फ्रि आरो फेयार, उदां आरो मोजां इलेक्शन, जाहाथे जेबो रेगिं गैया, रावनिबो डमिनेट खालामनाय गैयाजासेनो उदां आरो मोजाङै इलेक्शन एबा बिसायख'थि खुंनो थाखाय भारतनि संबिजिदा बे इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ गायसननाय जादोंमोन। गोसोआव लानो गोनां, बे इलेक्शन कमिशना मोनसे कन्स्टिटिउसनेल बडि, बे मोनसे पारमानेन्ट आरो इन्डिपेन्डेन्ट बडि। आरो बेनि मानि थाखाय बे फ्रि एन्ड फेयार इलेक्शन, जोंनि हादोराव फ्रि आरो फेयार इलेक्शन खुंनो थाखाय बे आफादखौ दानाय जादोंमोन। बे आफादखौ माब्ला दादोंमोन होनबा 25 जानुवारि 1950, थामहिनबा 1950 मायथाइनि 25 जानुवारियाव बे इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ दाजेननाय जादोंमोन। मा थांखि दाजेननाय जादोंमोन? बेखौ जोंनि बे भारत हादराव फ्रि आरो फेयार इलेक्शन खुंनो थाखाय बे आफादखौ दानाय जादोंमोन। बेयो मा बडि होनना बुंबा बेखौ गोसोआव ला, बेयो मोनसे कन्स्टिटिउसनेल बडि आरो बेयो मोनसे पारमानेन्ट आरो इन्डिपेन्डेन्ट बडि, रावनिबो सिङाव थानाय नङा। बे मोनसे सोरबा सिफायनो होनबाबो सिफाय जानाय बेबायदि मोनसे बडि नङा। गोसोआव लानो गोनां, जोबोद इम्पर्टेन्ट। बेनि उनाव जों नायलांसै नेक्स्ट खायसे इम्पर्टेन्ट पइन्ट्सफोरखौ आं होनाय जादों। बेयाव इम्पर्टेन्स पइन्ट टु बि नटेड, नायनो गोनां खायसे इम्पर्टेन्ट पइन्ट्सफोरखौल' होनाय जादों। गिबि पइन्टआ जाबाय इट इज एन अल इन्डिया बडि बट फर सेन्ट्रेल एन्ड स्टेट गभर्नमेन्ट इलेक्शंस। बे मोनसे अल इन्डिया बडि, मोनसे भारतारि मोनसे आफाद होनना बुंदों इलेक्शन कमिशन अफ इन्डिया, सेन्ट्रेल लेभेलनि मोनसे बडि। आरो बेखौ सोरनि थाखाय दानाय जादों? बथ सेन्ट्रेल एन्ड स्टेट गभर्नमेन्ट इलेक्शन, मिरु सरकार आरो रायजो सरकारनि बिसायख'थिनि थाखाय दानाय मोनसे बेयो अल इन्डिया लेभेलनि मोनसे बडि। स्टेट माने जेरै सेन्ट्रेल लेभेल माने इलेक्शन, जेरैहाय पार्लियामेन्टारि इलेक्शनखौ सोर कन्डाक्ट खालामो? बे बिसायख'थि आय'गानो, माने इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो खालामो। आरो स्टेट गभर्नमेन्टनि जेरै एसेम्ब्लि इलेक्शनखौ सोर कन्डाक्ट खालामो? स्टेट गभर्नमेन्टनि एसेम्ब्लि इलेक्शनखौबो सोर कन्डाक्ट खालामो? बे इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो खालामो। बेनि उनाव गुबुन मोनसे पइन्टखौ नायलायनोसै जोङो। नेक्स्ट पइन्टआ जाबाय इलेक्शन कमिशन इज आन्डार आर्टिकल 324। आरो बे इलेक्शन कमिशन अफ इन्डिया भारतनि बिसायख'थि आय'गा बबे आर्टिकेलजों सोमोन्दो गोनां? 324 आर्टिकेलजों सोमोन्दो गोनां। आर्टिकेल संबिजितनि 324 आर्टिकेलाव बे इलेक्शन कमिशननि बागै रोखा रोखायै लिरनाय दङ। गोसोआव ला, बबे आर्टिकेलजों लोब्बा गोनां एबा इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बबे आर्टिकेलजों सोमोन्दो गोनां होनना बुंबा आर्टिकेल 324। नेक्स्ट गुबुन मोनसे पइन्टखौ नायलायनोसै जोङो। गुबुन मोनसे पइन्टआ जाहैबाय नाम्बार अफ इलेक्शन कमिशनारा 1950, आङो गुसुङै लिरदो 1950
15 अक्ट'बर 1989 सिम इज 1 मा होनना बुंनो थांदों बेयाव ए नाम्बार अफ इलेक्शन कमिशना बिसायख'थि आय'गनि मेम्बारा माने 1950 मायथाइ गिबियाव माब्ला दानाय जादोंमोन 1950 मायथाइयाव दानाय जादोंमोन इलेक्शन बे दाजेननायनिफ्राय 15 अक्ट'बर 1989 मायथाइसिम बेसेबां मोननो मात्र सासेल' मोननो आरो बेखौ मा होनना बुंनाय जायोमोन चिफ इलेक्शन कमिशनार होनना बुंनाय जायोमोन 1950 मायथाइनिफ्राय 15 अक्ट'बर 1989 मायथाइसिम भारतनि बिसायख'थि आय'गनि सोद्रोमाफोरा बेसेबां मोनो मात्र सासेल' मोनो आरो बेखौ मा होनना मिथिनाय जायोमोन चिफ इलेक्शन कमिशनार गोसोआव लानो गोनां बे पइन्टआ On 16 October, President appointed 2 more election commissioner on account of lowering the voting age from 21 to 18. नै नुजाजोबाखै दे 15 अक्ट'बर 1989 मायथाइयावलागै सासेल'मोन इलेक्शन कमिशनारा नाथाय 16 अक्ट'बराव 1989 मायथाइनि 16 अक्ट'बराव भारत हादरनि बै समनि प्रेसिडेन्टआ आफादगिरि एबा हादोरगिरिया मा सानैबाव आरो इलेक्शन कमिशनार मा खालामनायदोंमोन सायख'नाय जादोंमोन एपइन्टेड खालामदोंमोन मा खारनाव बै मायथाइनिफ्राय मा खालामनाय जादोंमोननो भटिं एजखौ भारतनि नोगोरारिनि भटिं एजखौ 21 बोसोरनिफ्राय मा खालामनाय जादोंमोन 19 बोसोर बैसोसिम खालामनाय जादोंमोन खमायना होनाय जादोंमोन खमायनाय लोगो लोगोनो भटारनि अनजिमाया बांबाय गोबां भटारखौ सामलायनोबा इलेक्शन कमिशनार सासेयाल' मा साफिसियेन्ट नङा मावख'नो हायिनि थाखाय मा खालामदोंमोननो बै समनि भारतनि हादोरगिरिया सानै इलेक्शन कमिशनार आरो सायख'बावदोंमोननो आरो बेनिफ्रायनो दासिम मा जाना दङ गासै 3 जाना दङ नङा होमबा 1950 मायथाइनिफ्राय 89 लागि बेसेबां मोननो सासेल' मोननो इलेक्शन कमिशनारा नाथाय दासिम प्रेजेन्टआव लागि बेसेबां दङ 3 दङ जोबोर गोसोआव लानो गोनां दे पइन्टआ बेनि उनाव गुबुन मोनसे पइन्टखौ नायलायनोसै जोङो Next point is at present there are 3 election commissioners and that is Chief Election Commissioner and 2 election commissioners with equal powers salary allowances which are similar to a judge of Supreme Court. At present दासिम बेसेबां दङनो there are 3 election commissioners दासिम 3 election commissioner दङ भारतआव आरो बिसोरनि माखासे सासेखौ होनना बुङो Chief Election Commissioner आरो गुबुन सानैखौ मा होनना बुङो Election Commissioners होनना बुंनाय जायो आरो बिसोरनि पावार सेलारि ना गोहो बिसोरनि दरमा एलाउन्सेस बिसोरो एखेनो सोरजों समाननो सासे सुप्रिम कर्टनि जाजजों समाननो सुप्रिम कर्टनि जाजआ एबा जौसिन बिजिरसालिनि जाजआ बेसेबां सेलारि बेसेबां पावार बेसेबां एलाउन्स मोनो बिदिनि समाननो बे 3बो मोनो 3 इलेक्शन कमिशनाराबो एखेखौनो मोनो बेनि उनाव जों गुबुन मोनसे पइन्टखौ नायलायनोसै गुबुन मोनसे पइन्टआ जाहैबाय Chief Election Commissioner act as chairman of the Election Commission. Chief Election Commissioner आनो मा Election Commission नि मा chairman हिसाबै रल लायो आरो बिथाङानो मा Chief Election Commissioner आनो Election Commission नि एबा बिसायख'थि आय'गनि भारतनि बिसायख'थि आय'गनि आफादगिरि जायो बेनि उनाव जों नेक्स्ट पइन्टखौ नायनोसै नेक्स्ट पइन्टआ जाबाय President appoint election commissioners बे Election Commissionersफोरखौ बिसायख'थि आय'गनि सोद्रोमाफोरखौ जोंनि भारत हादरनि हादोरगिरिया मा सायख'यो बेबो फैयो सोर भारतनि बिसायख'थि आय'गनि सोद्रोमाफोरखौ इलेक्शन कमिशनार्सफोरखौ सोर एपइन्ट खालामो होनना बुंबा भारतनि हादोरगिरि प्रेसिडेन्ट अफ इन्डिया आरो नेक्स्ट पइन्टआ जाबाय होल्ड अफिस फर ए टार्म अफ 6 years until they attain the age of 65 years माने बे इलेक्शन कमिशनार्सफोरा 6 बोसोरनि थाखाय मा अफिसाव माने अफिसखौ लायो आरो 6 बोसोरनि थाखाय बिथांमोनखौ सायख'नाय जायो 65 बोसोर बैसो जानाय समसिमा 6 बोसोर बिसोरो मा बे बिसायख'थि आय'गनि सोद्रोमा जायो आरो जुदि सोरबा 6 बोसोर जायैनि सिगाङावनो जुदि 65 बोसोर जायोब्ला बेयो सिगाङावनो रिटायार जागोन आरो जुदि जायाब्ला 65 बोसोर बैसोआव लागि जानो मोनो किन्तु बिसोरनि टार्मा बेसेबां मात्र 6 बोसोर आरो गोसोआव लानो गोनां बेबो फैबाय थायो बेसेबां बैसोसिम जानो मोनो 65 बोसोर बैसोसिम आरो बेसेबांनि थाखाय सायख'जायो इलेक्शन कमिशनार्सआ 6 बोसोरनि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट पइन्ट बेनि उनाव नेक्स्ट पइन्ट्सखौ नायलायनोसै जोङो नेक्स्ट पइन्टआ जाबाय टु प्रिपेयार इलेक्टरेल रल्स आरो बे इलेक्शन कमिशनार्सफोरा मा इलेक्टरेल रल्स बिसायख'थिनि जा नोगोरारिनि भटारफोरनि मोनसे रल्सखौ मा फारिलाइखौ सोर बानायो सोर प्रिपेयार खालामो बिसायख'थि आय'गा इलेक्शन कमिशना टु ग्रेन रिकगनाइसन अफ द पलिटिकेल पार्टिस आरो मा बे बिसायख'थि आय'गानो
राजखान्थियारि हान्जाफोरनो मा रिकगनाइसन गनायथि होयो बिसोरखौ रेजिस्टार खालामो पार्टिखौ माने पार्टी हिसाबै रिकगनाइसन होनाया सोर होयो बेखौ बिसायख'थि आय'गानो होयो बेनि अनगायैबो फिसा बिला माने बिसायख'थिजों सोमोन्दो गोनां बर्डार माने कन्स्टिटिउन्सि थिक खालामनाय पार्टिखौ रिकगनाइसन होनाय इलेक्टरेल रल्स थिक खालामनाय बिसायख'थिनि रुल्स एन्ड रेगुलेसन खालामनाय बेफोर मोनफ्रोमबो बिसायख'थिजों सोमोन्दो गोनां खामानिफोरखौ सोर मावो बिसायख'थि आय'गा भारतनि बिसायख'थि आय'गा मावजोबो जोबोर गोसोआव लानो गोनां नेक्स्ट गुबुन मोनसे पइन्टखौ नायलायनोसै फार्स्ट चिफ इलेक्शन कमिशनार जोंनि भारत हादरनि गिबिसिन इलेक्शन कमिशनारा सोर नामा सुकुमार सेन बिथाङा माब्लासिम जादोंमोन 1950 मायथाइनिफ्राय 1952 मायथाइसिम जादोंमोन सोर गिबिया सुकुमार सेन फार्स्ट चिफ इलेक्शन कमिशनारा जोबोर गोसोआव लानो गोनां पइन्ट बेनि उनाव जों गुबुन मोनसे पइन्टखौ नायलायनोसै गुबुन मोनसे पइन्टआ जाबाय प्रेजेन्ट चिफ इलेक्शन कमिशनार दा सोलिबाय थानाय चिफ इलेक्शन कमिशनार सोर सुशील चन्द्र बिथाङा बेसेबां 24th चिफ इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया on 13 April 2021 बिथाङा 24थि बेबो फैनो हागौ बेसेबां जाफैखो बे सुशील चन्द्रआ 24 दिन जाफैबाय सुशील चन्द्रजों भारतनि बिसायख'थि आय'गनि चिफ इलेक्शन कमिशनार जानाया आरो बिथाङा माब्ला बिबान लादोंमोन 13 एप्रिल 2021 मायथाइयाव बे बोसोरनि 13 एप्रिलाव चिफ इलेक्शन कमिशनार हिसाबै बिबानखौ नाजावदोंमोन गोसोआव लानो गोजां माब्लाबा बेबो फैनो हागौ नेक्स्ट गुबुन मोनसे पइन्टखौ नायलायनोसै जोङो चिफ इलेक्शन कमिशनारथ' सुशील चन्द्र जाबाय दा नेक्स्टआ आदार 2 इलेक्शन कमिशनार्सफोरा सोरबा गुबुन सानै इलेक्शन कमिशनार्सफोरा साथाम होन्दोंमोन नालाय साथाम सासेया जाबाय सासेया चिफ प्लास इलेक्शन कमिशनार गासै साथाम स' चिफआ जाबाय सुशील चन्द्र आरो सानै गुबुन इलेक्शन कमिशनार्सफोरा सोरना राजीव कुमार आरो सासेया जाबाय अनुप चन्द्र पान्डे गोसोआव ला राजीव कुमार आरो अनुप चन्द्र पान्डे स' बेखिनियानो इम्पर्टेन्ट पइन्ट्समोन माने बिसायख'थिजों सोमोन्दो थानाय इम्पर्टेन्ट पइन्ट्स स' मोजाङै नायोब्ला बेनिफ्राय जायखिजाया सोंलु जायोब्ला एन्सार होनो हागोन होननानै आं सानो नेक्स्ट नायनोसै जोङो नेक्स्ट 2019 मायथाइयाव बे इलेक्शन कमिशननिफ्राय मा कुइसन जादों जों नायनि कुइसनखौ नायनि हाउ मेनि इलेक्शन कमिशनार्स आर इन इलेक्शन कमिशन भारतनि बिसायख'थि आय'गआव इलेक्शन कमिशनाव थामहिनबा बिसायख'थि आय'गआव बेसेबां इलेक्शन कमिशनार्सफोर थायो होनना बुंदों बेसेबां इलेक्शन कमिशनार जोंथ' दानिसो मोनबोबाय नङा होमबा अपसनफोरा दङ ए नाम्बाराव 3 दङ बि नाम्बाराव 13 सिआव जाबाय 4 आरो डि नाम्बाराव 14 स' कारेक्ट अपसना मामोन एयाव जों साथाम ना सासेया जाबाय चिफ इलेक्शन कमिशनार आरो गुबुन सानैया जाबाय इलेक्शन कमिशनार दा प्रेजेन्ट बेसेबां दङ गासै साथाम इलेक्शन कमिशनार्सफोर दङ जोंनि भारत हादरनि बिसायख'थि आय'गआव आरो बेखौ माब्ला दानाय जादोंमोन आं एसे बुंफिनदो 25 जानुवारि 1950 मायथाइयाव आरो बेयो मोनसे इन्डिपेन्डेन्ट आरो पार्मानेन्ट बडि बेयो माखौ कन्डाक्ट खालामो स्टेट इलेक्शनखौ खालामो आरो सेन्ट्रेल इलेक्शनखौबो कन्डाक्ट खालामो बेयो मा हाबा मावो बेयो मा मोन्थाय दङ बे इलेक्शन कमिशनानो मा खालामो रेजिस्टारखौ पार्टी रेजिस्टार खालामनाय पार्टीनो सिम्बल होनाय माने कन्स्टिटिउन्सिखौ थिक खालामनाय भटारनि माने रल्सखौ इलेक्टरेल माने रल्सखौ थिक खालामो बे इलेक्शनजों सोमोन्दो गोनां मोनफ्रोमबो हाबाखौनो बेयो मावो बे इलेक्शन कमिशना आरो बे इलेक्शन कमिशनारा बेसेबांनि थाखाय थायो 6 बोसोरनि थाखाय सायख'जायो 65 बोसोर बैसो जानायसिम 6 बोसोरनि थाखाय इलेक्शन कमिशनार्सफोरा सायख'जायो आरो बिसोरनि सेलारिया सोरजों समान होनना बुंदोंमोन आं दानिसो बिसोरनि सेलारिया सुप्रिम कर्टनि एबा जौसिन बिजिरसारनि जाजनि समान आरो बिसोरो सासे सुप्रिम कर्टनि जाजआ जि सुजुग सुबिदा मोनो बेखौनो बे इलेक्शन कमिशनार्सआबो मोनो बे जाबाय साम इम्पर्टेन्ट पइन्ट्स दा सावरायबोनायखौ आङो रिपिट खालामबाय स' दिनैनि भिडिअ बेखिनियानो आसा खालाम भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा प्लिज खेबसे लाइक खालाम आरो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम आरो गुबुननोबो हाजासे शेयार खालाम थेंक इउ फर वाचिं